वेलकाम बैक टू गोरलै चेनेलाव नोंथांमोन गासैखौबो बरायफिननाय जाबाय आरो बे इंलिश ग्रामारनि बे पार्टआव नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों डिटारमिनार्सनि सायाव आरो जों बयबो मिथिगौ डिटारमिनार्सआ इंलिश ग्रामारनि मोनसे गुबै बाहागो एबा इम्परटेन्ट होननानै जों बयबो मिथिगौ आरो बे डिटारमिनार्सनिफ्रायबो HSLC एबा मेट्रिक आनजादाव गोबां सोंलु फैयो आरो बेखौ HSLC आव फैनाय जा डिटारमिनार्स बेफोरखौ हानो थाखाय गिबियावनो जोङो बेफोरनि इउजेसफोरखौ थामहिनबा डिटारमिनार्सखौ जों मा समाव इउज खालामगोन बबे सोदोबफोरनि सिगाङाव जों बाहायगोन बेफोरनि फारसे मोनथिनाया मोजां स' बेखायनो आसा खालाम नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायगोन दा गिबियावनो जोङो मास आरो मिनिनि बाहायनायखौ सावरायजेनगोन दा बेवहाय नाम्बार 1 आव जाबाय मास आरो मिनिनि बाहायनाय मास आरो मिनिनि बाहायनाय स' बेवहाय मास आरो मिनिखौ जों बयबो मिथिगौ मास आरो मिनिया जाबाय मोननैनिबो ओंथिया जाबाय गोबांखौ फोरमाय हमना ला एसे माने बिबां मासखौ जोङो हमना ला सुगार गोबां सुगार थानाय बा सिनि बेफोराव फोरमायनाय जायो दा गिबियाव नोंथांमोना बेवहाय ए नाम्बार हिसाबै लिरनो हागोन बे मोननैबो मास आरो मिनिया जाबाय मोननैबो बिबां दिन्थियो दा बेवहाय लिरनो हागोन नोंथांमोना मासआ बिबां दिन्थिग्रा आरो बेखौ आनकाउन्टेबल नाउननि लोगोआव बाहायनाय जायो आरो आं बेवहायनो नैबे मिनिनि थाखायबो आं बे ए नाम्बार पइन्टआवनो लिरखानानै होनोसै आरो बेवहाय नोंथांमोना लिरनो हागोन जोङो मोनसे पइन्टआवनो मोननैखौबो फोरमायनो नाजादों मिनिया अनजिमा दिन्थिग्रा आरो बेखौ काउन्टेबल नाउननि लोगोआव बाहायनाय जायो दा नोंथांमोना बेवहाय हमनो हाखाबाय मास आरो मिनि मोननैबो मा बिबांखौ फोरमाय आरो मासआ जाबाय मोनसे बिबां दिन्थिग्रा बेखौ आनकाउन्टेबल नाउन माने जाय साननो हायै मुंमाफोरनि बेलायाव जोङो सिनिफोरखौ जों साननो हाया बा संख्रिफोरखौ जों साननो हाया गाइखेरफोरखौ जोङो साननो हाया बा बेबायदि साननो हायै मुवाफोरनि सिगाङाव जों बे मासखौ जों इउज खालामनाय जागोन आरो गुबुन फारसेथिं मिनियाबो जाबाय गोबां अनजिमाखौनो फोरमायो अनजिमा दिन्थिग्रा जों मोनसे मोननै मोनथाम बेबायदि जों साननो हानायनि बेलायाव जों बे मिनिखौ बाहायनांगौ आरो बेखायनो बेवहाय लिरनाय जादों काउन्टेबल नाउन माने साननो हानाय मुंमानि सिगाङाव जों बे मिनिखौ बाहायनाय जागोन दा गिबि एग्जाम्पला जाबाय जों मासखौ लानानै गिबियावनो लिरग्रोनो नागिरदों दा बे जाबाय दा फार्स्ट एग्जाम्पला जाबाय देयर इज मास सुगार इन दा जग दा बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों नैबे मासआ जाबाय मोनसे डिटारमिनार्स आरो बेवहाय देयर इज ए मास सुगार इन दा जगआव गोबां सिनि दङ होनना बुंनाय जादों आरो बेवहाय जों सिनिखौ मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै बिदि जों साननो हानाय इम्पसिबल स' बेफोरबायदि जुदि आनकाउन्टेबल नाउन जायो सुगारा मोनसे आनकाउन्टेबल नाउन साननो हायै मुंमा अब्ला जोङो बेबायदि साननो हायै मुंमा थायो अब्ला बेनि सिगाङाव जोङो मासखौ इउज खालामनांगौ आरो गुबुन फारसेथिं जों मासनिनो मोननैसो एग्जाम्पल लाबावनि बा मास of the work has been done दा गोबां खामानिखौ बियो
मावबाय होनना बुंनाय जादों। स' बेवहाय माने बेसेबां खामानि मावखो बे डाइरेक्टलि फोरमायना होनाय जायाखै, थामहिनबा साननो हायाखै जोङो बेसेबां खामानिखौ मावदों। स' बेफोरबायदिबाथाय जोङो बे मासखौ जोङो इउज खालामनाय जायो। बेनिफ्राय नेक्स्ट बेनिनो गुबुन मोनसे एग्जाम्पल जों लाबावनि, बे जाबाय देयार इज नट मास मिल्क इन दा ग्लास। दा बेवहायबो जोङो मासखौ इउज खालामदों आरो मिल्क, बेवहाय देयर इज नट मास मिल्क इन दा ग्लास, माने ग्लासाव बा गिलासाव गोबां गाइखेर गैया होनना बुंनाय जादों। दा बेवहाय नैबे मिल्कखौ, थामहिनबा गाइखेरा बेसेबां दङ बेखौ जोङो साननो हाया। दा बेफोरबायदि जुदि आनकाउन्टेबल जुदि थायो अब्ला जोङो बे मास एबा डिटारमिनासखौ जोङो बाहायनाय जागोन। मास डिटारमिनासखौ जों बाहायनाय जागोन आनकाउन्टेबल नाउनाव। बेनिफ्राय दा गुबुन फारसेथिं जोङो बे मिनिनि बाहायनायखौ जोङो एग्जाम्पलजों जों डिसकास खालामनि। दा एग्जाम्पला जाबाय there are many students in our class। दा बेवहाय जोङो मेनिखौ इउज खालामनाय जादों आरो जों बयबो मिथिगौ जोंनि थाखोआव गोबां फरायसाफोर दङ होनना बुंनाय जादों। देयर आर मेनि स्टुडेन्टस इन आवर क्लास, आरो बेवहाय नैबे स्टुडेन्टआ जाबाय साननो हानाय मुंमा, थामहिनबा जोङो स्टुडेन्टफोरखौ सासे सानै साथाम साब्रै बिदि जों साननो हायो। स' बेनि थाखायनो जों बेनि सिगाङाव स्टुडेन्टनि सिगाङाव जों मेनिखौ जोङो इउज खालामदों आरो जों बेवहाय मास इउज खालामब्ला जानाय नङा। देयर आर मास स्टुडेन्टस इन आवर क्लास। स' बिदि लिरोब्ला नोंथांमोना गोरोन्थि जागोन। स' बेवहाय जोङो मेनिसो लिरनांगोन। मानो थाखाय? जाहोना जाबाय जों स्टुडेन्टखौ सासे सानै बिदि जों साननो हायो। गुबुन फारसेथिं बे मेनिनिनो मोनसे एग्जाम्पल लाबावनि, बे जाबाय शी हेज मेनि बुक्स। स' बिहा गोबां बिजाबफोर दङ होनना बुंनाय जादों। स' बेवहायबो जों बिजाबखौ गांसे गांनै जोङो साननो हायो। स' बेबायदि आं बेवहाय गोबां होबाय एटसेट्रा बायदि बायदि गोबां जागोन। स' नोंथांमोना सम मोनोब्ला बेफोरनिख्रुइ बांसिन एग्जाम्पलफोरखौ नायनानै लाब्लानो जाबाय। बेनिफ्राय नेक्स्ट बि नाम्बार इउजेस, थामहिनबा बे मास आरो मेनिनिनो गुबुन मोनसे बाहायथिया जाबाय बि नाम्बार। बे बि नाम्बाराव जोङो सोलोंगोन मेनिनि बदलै a large number of a great number of a huge number of बेनिफ्राय दोङो a lot of, बेनिफ्राय दोङो lots of आरो मोनसे दंबावो heaps of बाहायनो हायो। स' बेवहाय जोङो खायफा जोङो मेनिनि बदलै जोङो मा बाहायनाय नुगोन, ए लार्ज नाम्बार अफ। दा जोङो गोजौनि जा मोनबोनाय बेफोराव बा देयर इज मास सुगार इन दा जग, दा बेवहायबो जोङो ए लार्ज नाम्बार अफ जों इउज खालामनानै बे गोजौनि बाथ्राफोरखौ जों दानो हायो। स' बे जाबाय बि नाम्बार बाहायथिमोन। आरो जों बे जाबाय मिनिनि बेलायाव जागोन। स' जोङो सिगांनि जा एग्जाम्पल बेवहाय जों मोन्दोंमोन देयर आर मेनि स्टुडेन्टस इन आवार क्लास। स' बेखौ जोङो ए लार्ज नाम्बार अफ इउज खालामनानैबो जोङो लिरनो हायो। आरो जों मासखौ जुदि लिरोब्ला मासनि बदलै ए गुड डिल अफ बेखौ जों इउज खालामनो हागोन, बा ए लार्ज क्वान्टिटी अफ, बा ए लट अफ बा लट्स अफ बा प्लेन्टि अफ बायदिफोरखौ
बाहायनो हायो बायदिफोरखौ बाहायनो हायो जेरै दा नोंथांमोना बेवहाय नुनो मोनखाबाय मासनि बदलै जों ए गुड डिल अफ बाहायनो हागोन दा सिगाङाव जों मोनबोदोंमोन बेफोरखौनो माने नैफोरबायदि सोदोबफोरखौ बाहायनानैबो जों लिरनो हायो आरो सिगाङाव दा एग्जाम्पल होयोब्ला नोंथांमोना हमनो हागोन दा सिगाङाव जोङो मा मोनदोंमोन मेनिखौ जोङो मेनिनि एग्जाम्पलखौ गिबियाव लिरग्रोनोसै जिहेतु बेवहाय मेनिखौ जोङो लिरग्रोबाय दा बे जागोन देयर आर a large number of students in our class दा जोङो बेवहाय मेनिनि जायगायाव मा इउज खालामदों नैबे ए लार्ज नाम्बार अफखौ जों इउज खालामदों स' बेफोरबायदि जों इउज खालामनो हायो मेनि आरो मासनि जायगायाव आरो मासखौ जुदि लिरोब्ला स' मासनि एग्जाम्पल लिरनायनि सिगाङाव जोङो मेनिनिखौनो लिरबावनो नागिरदों दा बे जाबाय बा नैबायदि लिरनो हागोन ए लार्ज नाम्बार अफ students pass the examination दा बेवहाय नोंथांमोना ए लार्ज नाम्बार अफखौ जोङो नुनो मोनदों आरो बे ए लार्ज नाम्बार अफनि जायगायाव जोङो मा लिरनो हायो मेनिबो जोङो लिरनो हायो मेनि स्टुडेन्टस पास द एग्जामिनेशन बिदिबो जों लिरनो हायो स' बेफोरबायदि जोङो मेनिनि जायगायाव जोङो बेबायदि माने नैफोरबायदि जोङो सोदोबफोरखौबो इउज खालामनानै जों लिरनो हायो आरो जों मासनिखौ मोननैसो एग्जाम्पल नायनि स' मेनिनिखौनो मोनसे होबावथारनोसै लास्ट बे मेनिनि he bought a lot of pencils in the market दा बेवहाय जोङो ए लट अफ थामहिनबा बेवहाय मेनिबो जों इउज खालामनाय he bought many pencils in the market जों बेवहाय ए लट अफनि जायगायाव जोङो मेनिबो इउज खालामनो हागोन स' बेखिनिया जाबाय नोंथांमोननो बेखिनिखौ मेनिनि जायगायाव जोङो मा समाव बा माबोरै बाथ्राफोरनि जायगायाव जोङो बेबायदि गुबुन सोदोब बाहायनाय बेखौ दिन्थिबाय दानिया जोङो मासखौ जोङो नायनोसै मासनि जायगायाव जोङो गोजौनि सोदोबफोरखौ जोङो माबोरै इउज खालामगोन स' बेनिफ्राय दा नेक्स्ट जोङो मासनि एग्जाम्पलखौ जों लानोसै जोङो सिगाङाव मोनबोखादोंमोन आरो नैबायदिबो जों लिरनो हायो रामु डिड ए ग्रेट deal of work दा बेवहाय ए ग्रेट deal of नैबे जों नुनो मोनदों ए ग्रेट deal of नुनो मोनदों रामुआ माने गोबां खामानि मावदोंमोन होनना बुंनाय जादों बेवहाय आरो रामु डिड मास अफ वर्क जों बिदिबो लिरनो हायो स' मासनि जायगायाव जोङो बेखौ इउज खालामनो हायो बेनिफ्राय बेनिनो मोनसे एग्जाम्पल लाबावनोसै बे जाबाय There is plenty of water in the well स' बेनिफ्राय there is plenty of water in the well दा बे well मानेथ' जों बयबो मिथिगौ हासुं बै दै बा दै खावनाय खुवा बेखौ बुंनाय जादों दा बेनिफ्राय माने there is plenty of water in the well माने कुवायाव गोबां दै दङ होनना बुंनाय जादों आरो बेवहाय नैबे प्लेन्टि अफआ जाबाय मासनि जायगायाव बाहायजादों प्लेन्टियाव देयर इज मास वाटार बिदिबो जों लिरनो हागोन स' आरो बेनिनो जों मोनसे एग्जाम्पल लिरबावनोसै he spent a lot of money आरो बे ए लट अफनि जायगायाव जोङो मासबो इउज खालामनो हायो he spent मास मानि बिदिबो जायो स' बेफोरबायदि जोङो मास आरो मेनि जायगायाव जों बेफोरबायदि सोदोबफोरखौ बाहायनानैबो जोङो चेन्ज खालामनो हागोन आरो नोंथांमोना बेखौ लिरखांनायनि उनाव जोबथारनायाव बेबायदि लिरना लाब्लानो जाबाय मोनसे सेन्टेन्स ए लट अफ बेनिफ्राय
lots of बेनिफ्राय कमा plenty of बायदिफोरखौ uncountable noun आरो plural countable noun मोननैजोंबो बाहायनो हायो दा नैबे सोदोबफोरखौ a lot of बा lots of बा plenty of बायदिफोरखौ जों uncountable माने जों साननो हायै मुंमाफोरजोंबो जों बेखौ बाहायनो हागोन आरो गुबुन फारसेथिं जोङो काउन्टेबल नाउन आरो बे काउन्टेबल नाउना जाबाय प्लुरेल काउन्टेबल नाउन जानांगोन स' बेफोरबायदि सोदोबजों जोङो बेखिना सोदोबफोरखौ जोङो इउज खालामनो हायो दानिया जोङो सोलोंगोन साम आरो एनि बे साम आरो एनि डिटारमिनेन्ट्सखौ जोङो मा समाव इउज खालामगोन बेवहाय नोंथांमोना सेकेन्ड नाम्बाराव लिरनो हायो साम आरो एनिनि बाहायनाय साम आरो एनिनि बाहायनाय दा बेवहायबो जोङो गिबि ए नाम्बार हिसाबै थामहिनबा ए पइन्ट हिसाबै जोङो लिरनो हायो आरो बेवहाय नोंथांमोना लिरनो हागोन जोङो साम आरो एनि बे मोननैखौबो काउन्टेबल नाउन प्लुरेल नाम्बार आरो आनकाउन्टेबल नाउनफोरजों बाहायनो हायो स' नोंथांमोना बेवहाय मोनसे सेन्टेन्स लिरना लानो हायो आरो नैबे सामनि ओंथिया जाबाय एसे थानायखौ फोरमायो बा बाङाय खायसे बबेबा मोनसे बा आइजेंफोराव एसेल' थानाय बेफोरबायदि ओंथियाव बे सामखौ जों इउज खालामनो हायो माने एसे बाङाय बेफोरबायदि ओंथिखौ फोरमायगोन आरो एनिया जाबाय जोङो बे एनिखौबो जों एसे थानायखौनो फोरमायगोन आरो बे एनिखौ नङै बिसान फोरमायनायाव जोङो बांसिन बाहायनाय जायो आरो नोंथांमोना बेवहाय मोनसे सेन्टेन्स लिरना ला साम आरो एनिखौ काउन्टेबल नाउन प्लुरेल नाम्बार आरो आनकाउन्टेबल नाउनफोरजों बाहायनाय जायो आरो बेनि उनाव बेवहाय जोङो सरासनस्रायै सामखौ एफार्मेटिभ सेन्टेन्सआव आरो एनिखौ नेगेटिभ आरो इन्टारगेटिभ सेन्टेन्सफोराव बाहायनाय जायो दा नोंथांमोना बेवहाय बाथ्राखौ नुनानै हमनो हादों जों सामखौ एफार्मेटिभ सेन्टेन्स इन्टारगेटिभ सेन्टेन्स बा नेगेटिभ सेन्टेन्सनि सोमोन्दै सिगांफोरनि भिडिअफोराव जों सावरायबोखादों एफार्मेटिभ सेन्टेन्स माने नंनायखौ बुंनाय जादों जेरैबायदि आइ एट साम मैंगोस आं थाइजौ जादोंमोन बेबायदि नंनाय जाय बाथ्राया माने नंगौ ओंथिखौ फोरमायो बेफोरबायदिखौ जों एफार्मेटिभ सेन्टेन्स बुंनो हायो आरो गुबुन फारसेथिं नेगेटिभ मानेथ' जों बयबो मोनथिगौ नङैखौ फोरमायदों बा आं थाइजौ जायाखैमोन बेफोरबायदि आरो इन्टारगेटिभ माने सोंलु दिन्थिनाय बाथ्राफोरखौ बुंनाय जादों स' जोङो एनिखौ जोङो मा समाव इउज खालामगोन नेगेटिभ आरो इन्टारगेटिभ सेन्टेन्स बे मोननै बाथ्राखौ जेब्ला फोरमायो अब्ला बे एनिखौ बाहायनाय जायो आरो सरासनस्रायै जों सामखौ एफार्मेटिभ सेन्टेन्सआव बाहायनाय जायो दा एग्जाम्पलफोरा जाबाय दा गिबियावनो जोङो सामनि एग्जाम्पलफोरखौ नायनोसै दा एफार्मेटिभ फोरमायनाय जानांगोन बेफोर जाबाय आरो एफार्मेटिभ सेन्टेन्सबो लिरना लानो हागोन नोंथांमोना लिराब्लाबो जेबो नङा बेवहाय जाबाय I ate some mangoes
I ate some mangoes आरो बेवहाय जोङो मा इउज खालामदों साम मेंगसनि सिगाङाव जोङो सामखौ इउज खालामदों आं थाइनैसो थाइजौ जादोंमोन आरो बे थाइनैसो थाइजौ जानाया जाबाय मोनसे एफार्मेटिभ सेन्टेन्सआव जाहैदों आरो बेवहाय मेंगसआ जाबाय मोनसे काउन्टेबल प्लुरेल नाम्बार फोरमायदों बे जों साननो हानाय बे आरो मोनसे थाइसेनिख्रुइ बांसिन थाइजौफोर दङ स' जोङो बेफोरबायदि बेलायाव जों बे सामखौ इउज खालामनाय जायो एफार्मेटिभ सेन्टेन्सआव आरो बेनिनो सामनिनो एग्जाम्पल लाबावनोसै बे जाबाय शी bought some flowers आरो बेवहाय मा फोरमायदों बियो बारनैसो माने बिबार बायदोंमोन बा बिबार फानग्रा बायदि दखान थायो बेफोरनिफ्राय बिबार बायदोंमोन बे बारनैसो बेसेबां बायदों बेनि माने डाइरेक्टलि बुंनाय जायाखै बाट बे एसे बायदोंमोन बेखौ फोरमायदों दा बे जाबाय सामनि इउजेस आरो बे सामनिनो मोनसे एग्जाम्पल लाबावनि बे जाबाय देयर इज साम मिल्क इन द काप माने कापाव एसे गाइखेर दङ बेबायदि फोरमायदों स' बेफोरबायदि बाथ्राबो जों बे सामखौ इउज खालामनाय जायो आरो बेफोर गासैबो बाथ्राया जाबाय मोनफा मोनफा एफार्मेटिभ सेन्टेन्सआव गोग्लैयो दाना जों एनिनि बाहायनायखौ नायनोसै एनिखौ जोङो नेगेटिभ सेन्टेन्स आरो इन्टारगेटिभ सेन्टेन्सफोराव बाहायनाय जायो दा एनिनि बाहायनाय जाबाय दा गोजौनि नैबे आइ एट साम मेंगसखौनो जुदि जों एनि बाहायनानै लिरनाय जायो अब्ला जों माबायदि लिरगोन दा बेखौ आरो नैबे जाबाय मोनसे पास्ट इनडेफिनिट टेन्स आरो बे जों पास्ट इनडेफिनिट टेन्स थायोब्ला नेगेटिभ सेन्टेन्सआव जों माबोरै लिरनाय जायोमोन आरो जों डिड इउज खालामनानै लिरनाय जायोमोन बे जाबाय आइ बे गोजौनिखौ जों लिरोब्ला आइ डिडनि उनाव मा फैगोन नट फैबाय जिहेतु जों नेगेटिभआव लिरनो थांदों आइ डिड नट बे जाबाय आरो दानिया नैबे एडआ जाबाय पास्ट फर्माव दङमोन जों बेखौ प्रेजेन्ट फर्माव लिरोब्ला मा जागोन बे जाबाय इट आइ डिड नट इट बेनिफ्राय दानिया जों सामनि जायगायाव जोङो एनि लिरनांगोन मानि थाखाय जों एनिखौ बाहायबाय नेगेटिभ सेन्टेन्सआव जों एनिखौ बाहायनाय जायो एनि बेवहाय बेनिफ्राय लिरबानो जाबाय मेंगोस बे जासिगोन आरो बेवहाय आन्डारलाइन होनाय नोंथांमोना जायखौ माने लिरनाय जादों जायखौ जोङो डिटारमिनार्स होनानै दिन्थिनाय जादों बेनि सिङाव बेबायदि माने आस बोनानै होयोब्ला मोजां जायो आइ डिड नट इट एनि मेंगोस आं थाइसेबो थाइजौ जायाखैमोन होनना बुंनाय जादों दा बेफोरबायदि नैबे जाबाय एनिनि बाहायनाय आरो दा नैखौबो जोङो लिरनो हायो बा शी bought some flowers बेखौबो जोङो एनि बाहायनानै जों लिरनो हायो आरो एनि बाहायनानै लिरब्ला मा जागोन शी बेबो जागोन नैबे जाबाय पास्ट टेन्सआव दङ शी डिड नट आरो नैबे बौटनि प्रेजेन्ट फर्मा मा जायो बाय जायो शी डिड नट बाय एनि फ्लावार्स आरो जों बे एनि डिटारमिनार्सखौ बेबायदि बाहायनो हायो बियो माने बिबारफोरखौ बायाखैमोन होनना बुंनाय जादों बेनिफ्राय आरो नैबे थार्ड सेन्टेन्सखौबो जों जुदि नेगेटिभ खालामनानै लिरनाय जायोबा एनिखौ जोङो इउज खालामाब्ला मा जागोन बेवहाय बे जाबाय देयर इज नट एनि मिल्क इन द काप दा बेबायदि जागोन देयर इज नट एनि मिल्क इन द काप आरो जों बेवहाय एनिखौ इउज खालामबाय माने कापाव गाइखेर गैया होनना बुंनाय जादों आरो जोङो बेबायदि माने एनिखौ नेगेटिभ सेन्टेन्स फोरमायनायाव जों बाहायनाय जायो दानिया जों इन्टारगेटिभ सेन्टेन्सआव एनिखौ जोङो माबोरै इउज खालामगोन दा गिबियावनो जों बे गोजौनि बाथ्राखौनो जों आइ एट साम मेंगोसखौनो जों लिरफिननो हायो इन्टारगेटिभ सेन्टेन्सआव दा इन्टारगेटिभ सेन्टेन्सआव लिरोब्ला जों गिबियावनो डिडखौ लिरग्रोनांगोन डिड मानि थाखाय बेखौ जिहेतु बाथ्राया जोंना सिगांनो मा दंमोन पास्ट इनडेफिनिटआव दंमोन बेखायनो डिड फैबाय बेनिफ्राय जोङो लिरनो हायो डिडनि उनाव मा जागोन बे साबजेक्ट फैबाय डिड आइ बेनिफ्राय लिरनांगोन इट एनि मेंगोस डिड आइ एनि मेंगोस बेनिफ्राय कुइसन सिन लिरनांगोन दा बेबायदि जोङो बाहायनो हायो इन्टारगेटिभ सेन्टेन्सआवबो आरो बे शी bought some flowers-खौबो जों जुदि लिरोब्ला बेयो जागोन माबोरै बेबो जागोन डिड बेनिफ्राय शी buy एनि फ्लावार्स
दा बेबायदि जागोन स' जोबोर गोरलै दा बेबायदि जोङो बाहायनो हायो स' नोंथांमोना आरो नैबे जोबथारनायखौ नोंथांमोना लिरनो हागोन बेबो जागोन देयार इज साम मिल्क बे जागोन माबायदि इज देयार एनि मिल्क इन दा काप माने कापाव गाइखेर दङ ना होननाय सोंनाय जादों स' बेफोरबायदि नैबे मोनथामा जाबाय इन्टारगेटिभखौ फोरमायदों गुबुन फारसेथिं नैबे जाबाय बे मोनथामा जाबाय नेगेटिभखौ फोरमायदों आरो सिगांनि फार्स्ट मोनथामा जाबाय बे जाबाय एफार्मेटिभ सेन्टेन्सखौ फोरमायदों आरो जों नैबे नेगेटिभ आरो इन्टारगेटिभआव एनिखौ बाहायनांगौ आरो एफार्मेटिभ सेन्टेन्स थायोब्लाथाय सामखौ बाहायनांगौ बे जाबाय साम आरो एनिनि फार्स्ट बाहायथि आरो नेक्स्ट नाम्बार बियाव नोंथांमोना लिरना लानो हायो माब्ला जों नुनो मोनो सामनि उनाव बा सामबडि जोङो बेबायदि सोदोबफोरखौ नुनो मोनो बा एनिथिं सामथिं बा सामबडि एनिबडि एनिवेर बेफोरबायदि सोदोब जोङो माने साम आरो एनिनि लोगोआव जों दाजाबनाय नुनो मोनो स' बेफोरबायदि जुदि सोदोब थायोब्ला जोङो माबोरै बाथ्राफोरखौ दानो हागोन दा बेवहाय बेनिखायनो नोंथांमोना बि नाम्बार बाहायथियाव लिरनो हागोन साम आरो एनि साम आरो एनि दाजाबनाय सोदोब जेरै दा सामबडि बेफोर जाबाय साम बडि माने साम सोदोबनि उनाव जोङो बडि सोदोबखौ दाजाबदों बेनिफ्राय सामवेर बा सामथिं बेनिफ्राय दङ सामहाव बेनिफ्राय एनिबडि बा एनिवेर बेनिफ्राय दङ एनिथिं बेनिफ्राय दङ एनिवान एनिहाव स' बेफोरबायदि जोङो सोदोबफोरखौ जोङो मोननो हायो बेनिफ्राय लिरनो हागोन सोदोबफोरनि बाहायनायाबो एखे रोखोमनि जायो एखे रोखोमनि जायनि ओंथिखौ नोंथांमोना बेखौनो बुजिना ला जे जों सिगाङाव साम आरो एनिखौ जोङो माबोरै इउज खालामदों जों सामखौ एफार्मेटिभ सेन्टेन्सआव इउज खालामदोंमोन आरो एनिखौ जोङो बे नेगेटिभ आरो इन्टारगेटिभ सेन्टेन्सफोराव इउज खालामदोंमोन थिग बिदिनो जोङो सामवेरखौ बा सामवेर सामथिं बेफोरबायदि सोदोबफोरखौ जोङो एफार्मेटिभ सेन्टेन्सआव इउज खालामनाय जागोन आरो गुबुन फारसेथिं एनिवेर बा एनिथिं बेबायदि एनि थानाय सोदोबफोरखौ बा एनिहाव बेफोरबायदि एनिबडि सोदोबफोरखौ जोङो इन्टारगेटिभ आरो नेगेटिभ सेन्टेन्सआव इउज खालामगोन दा एग्जाम्पलफोरा जाबाय एग्जाम्पला जाबाय he knows something about it दा बेवहाय जोङो नैबे सामथिंखौ बेवहाय आरो नैबे बाथ्राया जाबाय मोनसे एफार्मेटिभ सेन्टेन्सखौ फोरमायदों he knows something about it बियो बेनि सोमोन्दै एसे मोनथियो माने बांद्राय नङाब्लाबो एसे मोनथियो होनना बुंनाय जादों स' बेफोरबायदि आरो जुदि जोङो नै गोजौनि बाथ्राखौनो जुदि जोङो नेगेटिभाव लिरनाय जायो अब्ला जोङो नैबे एनिथिंखौ जों इउज खालामनांगोन दा माबायदि जागोन बेखौ लिरोब्ला नैबे जाबाय मोनसे प्रेजेन्ट इनडिफिनिट टेन्सनि बाथ्रा आरो जों बेखौ नेगेटिभ खालामब्ला जोङो जिहेतु नैबे थार्ड पार्सनाव दङ साबजेक्टआ बेनि थाखायनो जोङो मा लिरनांगोन डाज he does not know बेनिफ्राय नैयाव सामथिं लिरनो हालिया जोङो बे जागोन जिहेतु नैबे बाथ्राया जाबाय नेगेटिभ सेन्टेन्स बेनि थाखायनो जोङो बेवहाय लिरनांगोन एनिथिं he does not know anything about it दा बेबायदि जागोन स' जों बेवहाय एनिथिंखौ इउज खालामबाय आरो नैबे गोजौनिखौनो जों जुदि इन्टारगेटिभआव जों लिरनाय जायो बे माबायदि जागोन दा does he know anything about it बियो बेनि सोमोन्दै माबाफोर मोनथिगौ ना बा मोनथियोना बिदि सोंनाय जादों एसे एफा एनै मोनथियोना होनना सोंनाय जादों स' बेफोरबायदि जोङो
माने बाहायनाय रुल्सफोरा एखेयानो नैबे एनिथिं बा एनिबडी एनिवेयर बेफोर गासैखौबो जों नेगेटिभ आरो इन्टारगेटिभ मोननायाव बाहायनाय जायो आरो गुबुन फारसे जों सामथिं बा सामवेयर बा सामहाउ बेखौ जोङो एफार्मेटिभ सेन्टेन्सआव इउज खालामनांगौ। स' बे जाबाय बेनि बाहायथिमोन। बेनिफ्राय गुबुन डिटारमिनार्सफोरखौ जोङो उननि पार्टआव डिसकास खालामगोन। स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला जाहाथे जों गोदान गोदान भिडिअ होनायफोरखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगाङाव मोननो हायो। आरो साबस्क्राइब खालामनायनि उनाव नोंथांमोना बेवहाय मोनसे बेल आइकन नुनो मोनगोन खाथियावनो आरो बेवहाय बेल आइकनखौ थुनानै अलखौ थुना हो जाहाथे जों फोसावनाय नटिफिकेसनखौ मोननो थाखाय। स' उननि भिडिअ लोगो मोनफिनगोन। गोजोन्थों।